हेलो लोगोफोर बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअआव आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायजों बरायबाय बेजों लोगोसे बेसेबा गोबाव जाबायमोन भिडिअ खालामनाय दिनैसिम मोनसे भिडिअ खालामलायबाय आरोना लोगोफोर माने आङो दिनैहाय जि उल दागासिनो नालाय जि उलखौ गांसे हाबाय ओमफ्राय गांसे हानानैसो आङो भिडिअखौ खालामबाय ओमफ्रायहाय आङो जि उलाव ओरैनो थफा थनै आगर एरदों आरोना आं बेखौनो नोंथांमोननो जेसे हायो देखायलांसै नोंथांमोना बयबो नायनो मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ नायदो आं बिदिब्ला आंनि थफा थनै आगर एरनायखौ नोंथांमोननो देखायलांनि नोंथांमोना बयबो नायनो मोजां मोनोब्ला नायलांदो नै लोगोफोर आंनि आगर एरनायखौ नायदो नै नायलांदो नै माबादि नुदों नोंथांमोना कमेन्ट खालामहर आरोना मोजां नुदों ना मादों बैयो गलाब बिबार आरोना गलाब बिबार खालामबाय आं बावहाय ओमफ्राय नैबे माथाय आं मिथिया नैबे ओरैनो सिम्पोल बिबार होबाय आं गेजेराव बेखिनियानो आरोना लोगोफोर आङो एबार बिबार बारसे एरबावनोसै बेखौ नोंथांमोननो ससेब्लाबो देखायनोसै आरोना एसे एरदों आरोना आं मालाय फोरोंनायजों आगर एरनायखौ आं गासिबो कमप्लिट हाजोब्बाय आरोना लोगोफोर नोंथांमोना माबायदि नुखो आंबो एसे फिसा एरबाय आरोना आं सेवारि लायाखै ओरैनोसो आखाइजोंनो एरदों बे फिसाखासोना ओमफ्राय बाहाय दौजायोमोनबो आं दौवाखै बे फिसाखौ मानो दौनो आखाइजोंनो हाजोबखायो नालाय ओमफ्राय आङो आखाइजोंनो लाजोब्बाय आरोना ना बेखौनो